बाथि सारियाव थाहैनाय बिथाङानो जाहैबाय बिथाङा मोनदों 108 मार्क 118 बिथांनि मुङानो जाबाय मौसुमि बसुमतारी आखाइ खमना हो रायजोफोर टप 5 नि एसे फ्रन्ट साइडआव होबो जाबाय दानिया फैदो जोंहा 4 ब्रैथि टपआव थांनाय बिथाङा मोनदों 123 अर्थात 123 मार्क्स दा बिथाङानो जाबाय कृति ब्रह्म बिथाङाबो दावखोबोदो दानिया दं जोंहा थामथि सारियाव जायगा मोननो हानाय बिथाङानो जाबाय मार्क मोनदोंमोन 118 लिरनायाव मारै लिरदों सिरियालि लिरनाय उल्टा पुल्टा लिरनाय जानो खोमा जेबो नंला दा आं जायखौ बुंथिलांसैल' बे जाबाय 118 मोननाय बिथाङानो जाबाय बिबारि बसुमतारी बिथांमोना टप 5 नि गोजा आरो नैथियाव दङ सिरियाल नाम्बार 2 आव बिथाङा मोनदों 123 123 बिथाङाबो मोनदों बिथांनि मुङा जाबाय सनालि बसुमतारी आरो सेथि नाम्बाराव दंफैयो जोंहा 128 बिथांनो बांसिन हाई स्कर मोननाय बिथांनि मुङा मा जागोन मिथिखागौ ना रावबो मिथिया जानो हागौ बिथांनि मुङा जाबाय मनिषा ब्रह्म बिथां साबायानो जाहैबाय जोंनि टप 5 आव थांनाय लास्ट राउन्डनि बादायगिरि बिथांमोन आं बिथांमोनखौ सिनायथि होबाय नोंथांमोननि सिगाङाव आरो जोंहा जायनाखि साबा बाय सिरियालि गैया सोरनि नामा गाखोगोन आं फैयोब्ला बेखौनो आं गाबज्रिहरगोन बुजिबायना दा बाय दुखुमानाव खोथाया जे नामखौ सायख'नानै गाबज्रिहरगोन बे नङा गाज्रि मोननाङा जाय फैगोन बेनो मोसाफैगोन आरो बे दाबाय जोङो बैसागि खुंग्रि बासिनांगौ आरो बेनिफ्राय दां समखौ गोबाव खालामालासिनो आङो जागाय मौसुमि बसुमतारी टेङापारा गामिनिफ्राय आखाइखौ रायजोफोर खेबसे टप 5 नि गिबि बादायगिरिनि थाखाय
नोंथांमोना सो नुबाय दा आं कुइसन रानगौ होननानै एसे फ्रन्ट साइडआव फैदो आं दायो बिटेक खालामगासिनो बिटेक फार्स्ट इयार बिटेक अर्थात इन्जिनियारिं बबेहाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज गुड हायखमना रायजोफोर बिथाङा इन्जिनियारिं खालामगासिनो दङ जोबोद मोजां जोंनि थाखाय बे दा आं बिथांनाव सोंथादों नोंथाङा इन्जिनियारिं खालामदोंथ' बाहाय नोंथाङा जे सोलोंथाइ इडुकेसन सोलोंथाइ आरो कालचारनि सायाव मा थट्स दं नोंथांनाव आं बुंनो सानोखि उन्दै समनिफ्रायनो आङो सोलोंथाइ आरो कालचार जायनाखि जोङो बर'आव हारिमु होनो बेखौ गोदोनिफ्रायनो जोबोद मोजां मोनबोयो मानो होनबा सोलोंथाइ दङबासो जोङो इयुनावहाय गावखौनो गाव दैदेनलांनो हागोन आरो हारिमु दङबासो जोंहा जोंनि हारिनि सिनायथिबो दङ आरो आंनि मा बाबायाबो कालचाराव बिराद इन्टारेस्टेडखा नालाय आरो बडिनिबो फिजिकेल एक्सारसाइज जायो एक्टिभ जायो स' बेखायनो माने गावनि कालचारखौ लाखिनायजों लोगोसे सोलोंनाय माने इडुकेसनखौबो जेसेबां हायो माने ज' लांफानो नाजायो आरो आङो आरो ज' लांफानांगौ होननानै आं माने सानो आरो थेंक इउ आरोबाव मोनसे बिथाङा दा बिटेक खालामगासिनो दं माब्लानिफ्राय मोसानायखौ सोलोंजेनामोन सोलोंनाय माने आङो उन्दै समनिफ्रायनो सोलोंबोदोंमोन खिन्थु फर्मेल ट्रेनिंआ आङो बिदिनो जेब्ला 8 इयार्सफोरनिमोन आङो कथक क्लास लादोंमोन नाथाय माखासे जेंनानि थाखाय आङो कमप्लिट खालामनो हायाखैमोन खिन्थु आब' लक्ष्मीमोन आरो आंनि माखासे गुरुमोन जों जायगा जायगा थांनानै मोसाहैयोमोन बिदिनो जे एसे रोंबोदों बिसोरनिफ्रायनो रोंबोदों ओमफ्राय नोंथाङा जे बे मोसानाया नोंनि फरायनायाव माबा हेम्पार गोलैदों नामा आंखौ सोंबाय हेम्पार गोलैयो होननानै आं साना मानो होनबा बियो आंनि हबिखासो नालाय इनफेक्ट फिजिकेल एक्सारसाइज जानाय बायदियैनो माने बियो मोनसे प्लास पइन्टसो एड खालामनानै होयो आं सानो आरो बेखौ आरो आं मोनसे सोंबावनो लास्ट जे नोंथाङा हमना लादो गाबोन एग्जाम दं दिनै पार्टिसिपेट खालामनांगौ नों बिदि खालामहोफेरबाय नङा होमबा आं बेखौ सोंनोसै मानो होनबा आं न' खाथिनि आं मिथिगौ गाबोन एग्जाम दं दिनैबाबो मोसाफैगोन बेखौ माबोरै मेनेज खालामो नों गामिनि थाखाय नाथाय बिथाङा खोनासं मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन ओइचएसआव फार्स्ट डिभिजन गासै फार्स्ट क्लास आसरित आं बेखौ सोंबाय माबोरै मेनेज खालामो नों बेखौ गाबोन एग्जाम अर्थात नोंना समबारावनो दंखायो एग्जाम आंबो मिथिगौ बेखौ फार्स्ट टार्म्स माबोरै बेखौ नोङो एग्जामखौ लिरगोन दाना न'आव माने एखमब्ला फरायनोथ' बायो खिन्थु मामोना होनबाय थायो आरो प्रग्रामा नोंथ' मोसानोबो मोजां मोनखायो प्रग्रामबो फैयो स' जेसे टाइम मोनो बेयावनो फरायनानै लाखा होननानै थ' माने बिदि जेबो प्रेसार बायदिबो मोना नालाय मोसानांगौखौ ओंखायनो माने सिगाङावबो एसे फरायनाय थाखायो आरो एसे माने एसे जमा जमा फरायनांगौ जायो आरो एग्जाम खाथिबा ओमफ्राय बिदि जेबो उसुबिदा जाया सार थेंक इउ जोबोद मोजां एन्सार होबाय बयबो हायखमना हो थेंक इउ Day
बिथांनि नामखौ जों मिथिखागौ बयबो किति ब्रह्म बिथाङा बैरांसि नोगोरनि नङा होमबा दा बिथाङा मा फरायगासिनो दं आङो BA 6 सेम फाइनाल BA 6 सेम फाइनाल जोबोद मोजां बयबो आखाइ खमना हो बिथाङाबो सोलोंथायाव गोग्गोम 6 सेम जों नुनो मोना आखाइनि मोसानानै देरहानो थाङोल' नाथाय बिथांमोननि इडुकेसना मा जों बेखौ दिनै मिथिनो मोनबाय दा बाहाय आं सोंनो सानदों बिथांनि नोजोराव मा जे बिथाङा कुइसना एसे गुबुन रोखोमैनो जागोन बियो जे सासे बर' सुबुं जाना नोंनि नोजोराव जोंनि बिमा माहारिनि आइजोफोरनि सायाव मा साननाय दं जोंनि बिमा माहारिनि आइजोफोरनि सायाव मा साननाय दं आथिखालनि आं सासे बर' सुबुं जाना जोंनि बिमा माहारिनि सायाव बेनो दं दि जों उन्दैनिफ्रायनो बिसोरनिफ्रायनो सोलोंबोयो बिसोरखौनो नायनानै जों जोंनि फैगौ इयुनखौ जों गावनि आखायाव लायो बिसोरनि बिथा बायदियै जों सोलिलाङो बिसोरनिफ्रायनो जों अननाय गावनि हारिनि कालचार जेखौ जों गानो जे दख'नाखौ जों आं दा गानदों बे दख'नाखौ जों बिसोरखौ गानबोनाय उन्दैनिफ्रायनो नुनो मोनो मेगन बेखेवजेनब्लानो जों बिसोरखौ दख'ना गाननाय नुनो मोनो बिमा माहारिनिफ्राय जों आं मा दख'ना गानदों बेखौ मिथिबोयो जोंनि हारिनि कालचार सिनायथि जोंनि आंगो बर' राव बेफोरखौ जों नुबोयो बिमा माहारिनि सायाव आंहा गोबां गोग्गानाय दं आंल' नङा बेयाव थानाय बयबो सुबुंफोरानो गावबा गावनि बिमानि सायाव गोबां गोग्गानाय दं मानोना जों बिमानिफ्रायनो गासैखौबो सोलोंनानै लानो हायो थेंक इउ बिनानावनिसिम आरो बिथांनि इयुना गोजौआव थांबावथों आं बेखौ साबायखर जासिहरबाय थेंक इउ BA
नोंनिमोन ना सनालि बसुमतारी दा मा फरायगासिनो दं आंना बिए जोब्बाय औ। बिनि उनाव आङो ITI बो कमप्लिट खालामबाय आच्छा। बिनि उनाव आं दा एनबिल केबल प्रभाइड लिमिटेडआव आं ट्रेनिं लागासिनो दङ वाव आखाइ खबना रायजोफोर जोबोद लेखा गोरों गोजा जोंनि एबारनि बैसागु खुंग्रियाव हले आं नुनो मोननायाव दा आं नोंथांनाव सोंनो नागिरदों आखायाव जे नों सासे बर' आइजो जाना जोंनि जायनाखि बर' समाजनि सायाव नोंनि नोजोरा मा बर' समाजनि सायाव हल आदाया सोंदों जे आं सासे बर' जाना बर' समाजनि आइजोफोरनि साननायाव मा आं सानो आं नुबोदों आंनि बिमाखौ जिहेथु बियो बुहुत खस्थ' खालामनानै जोंखौ फोरोंबोदों स' आंबो बेफोरखौ नुनानै आंबो सानोखि आं सासे आइजो जानानै इयुननि गथ'फ्रा जेला फैगोन बिसोरो जोंनि हारि आरो जोंनि समाजखौ मोजाङै बुजिनांगोन मोजाङै फरायनानै हारिजों लांफानानै सासे मोजां बा आइजोआ बे नङाखि आइजो मानसिया जेबो मावनो हाया नाथाय दानि जुगाव जों नुनो मोनदों हौवाफोरनिफ्राय आइजोआसो बांसिन जौगानानै दङ नंगौना ओंखायनो आं सानो जे इयुनाव जानाखि आइजोफोर फैगासिनो दङ जाहाथे बिसोरो मोजाङै फरायनानै गावनि आथिङाव गसंनानै माबा मोनसे मोजां खालामनानै सुबुंफोरखौ गावनि बिनानावफोरखौ उन्दैफोरखौ मोजाङै फोरोंनानै जे मोजाङै सासे गोख्रों आइजो जालांनो हाथों बेखौ आं मिजिंथिगोन आंनि साननाया बेनो गोजोननाय थाबाय आखाइ खमना बयबो बिथाङा सालाखाथि खाथि बारावार बयबो मिथिखायो जानांगौ जोबोद गोजाननि साबायखर थाबाय आरो बिथांनि इयुनाबो मोनसे गोजों जाहैथों आं बेखौ आसा खालामनानै नोंथांखौ बिदाय होबाय थेंक इउ दिनै नायफै
साबायखर थाबाय बिनानावसिम बिथाङा दा मा फरायगासिनो दङ खिथाहरगोन दे आंना डक्टर सर'जमा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव सेकेन्ड सेमिस्टाराव मिउजिकआव फरायगासिनो आच्छा डान्सआव आखाइ खमना रायजोफोर बिथाङा मिउजिकनि नलेज लागासिनो दं मिउजिकनि डिग्रिबो लागासिनो दं बुजिबाय ना मिउजिकनि डिग्रि अके दा आं नोंथांनाव सोंहरनोसै बेजों रिलेटेडनो नों सासे बर' हारिनि आइजो जाना दानि बर' हारिमुनि सायाव नोंनि नोजोरा मा बर' हारिमु सोंनायखौ बुजिखादों ना बर' हारिमुनि सायाव एसे जोंनि बर'नि आइजोफोरखौ मानसिफ्रा गाहाय लेभेलावबो दोननो नागिरो नाथाय जोंनि बर' आइजोफोरा दा हारिमुआवबो गोबां आवगायनो हाबाय हारिमुजोंनो जों हारिनि सिनायथिखौ होनो हायो जोंनि बर'नि आइजोफोरा बागुरुम्बा दावस्रि देलाय बारदै सिख्ला गोबां मोसानानै जोंनि बर' हारिखौबो सिनायथि होनो हाबोबाय गोजान गोजान थांनानै जोंनि बर' आइजोफोरा दा गोबां नाजालांगासिनो दं जेननानै थायाखै जासिगोन नामा माबाफोर बुंबावदो जासिगोन दे थेंक इउ थाबाय बिनानावनिसिम आरो बिथांनि जिउआबो आलो गोजोनै जौगालांबाय थानो हाथों मिउजिकनि गेजेरजों उइथ मिउजिक डिग्रि đi ngày này thấy cô bằng
नामा बिबारि बसुमतारी आङो दायो ग्रेजुवेट जाबाय BA कमप्लिट सिम्पल ओरैनो मेजर गैया दा आंनि फरायनाया जोबथ'बाय आङो दायो जेबो मावथ'आ जोंना बिसमुरियाव मोनसे रंजालि आफाद होननाय दङ जों बेयावनो सिथाबनानै खामानि मावगासिनो दं दा आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो वार्कशप सेक्रेटारि आरो दायो आखाइ खमना बयबो रायजो नोंथांमोन बिथाङाबो सासे ग्रेजुवेटखा थारमाने जोंना बयबो इडुकेसन सायाव हाई क्वालिटिनि गोजौखा जोंना दा आं बिथांनाव सोंहरनोसै जोबथि बिथांनि खाफालाव गोलैहैदों नों सासे आइजो जाना बर' हारिनि आथिखालनि गाननाय जोमनायनि सायाव मा नोजोर आथिखालनि गाननाय जोमनायनि सायाव आङो दायो सासे आइजो जानानै आं मिथिगौ जोंनि बर'नि गाननाय जोमनायाव दायो ओरैबायदि जाबाय जोंनि गोदोनि समाव गाननाय जोमनायफ्रा आलदामोन जोंना स्टेन्डार्ड गैयामोन गाननाय जोमनाया दायो स्टेन्डार्ड जाबोबाय गोजौनिफ्राय गोजौ जाबोबाय फरायनाय लिरनाय गासिबो गाननाय जोमनाय गासिबो बिथिङावनो जोङो दावखोबाय होननानै आङो सानो गोदोहाय जोंना आबै आबौमोनहा जे नैबिदि फेसालिफोरखौ गांलाब गांथाम हगारनानै गानोमोन नाथाय बिनिफ्राय जों एसे गोजौआव फैबाय आरो बेनिफ्राय जों दा साबसिन स्टेन्डार्डआव जोङो गाननानै देखायो आरो जोंनाथ' मा बायदि बायदि ब्रेन्डनि दाना जोंना गावनो आखाइजों सोलिनाय बयबो मोनसे अइभिं बा माबा मोनसे माबाबाय खुलिबाय दा बेफोरखौनो जों फल' खालामनानै गानो आरो माखासे जोंनि सिनियर दैदेनगिरि बिब'मोन बा माखासे एकदम गिदिर गिदिर आर्टिस्टफोरखौ जों बांसिन नायो मानो होनबा जोंबो सासे आर्टिस्ट जानानै जोङो बिसोरखौ नायनानै बांसिन फल' खालामो आरो आं बेखिनिखौनो बुंबाय आं बारा इसिबां गोसोखाङासै मानो होनबा बिराद मेंबायबो आङो दायो बेखिनियानोसै थेंक इउ साबायखर थाबाय बिथांनिसिम बिबारिनिसिम आरो बिथांनि जायनाखि इयुन जिउआ गोजोनै गोजोन जौगालांबाय थादों आं बेखौ आसा खालामनानै दोनबाय बुंखाबाय दा साबायाव नोंसोरो बायसान्स जुदि नोंसिनि गेजेराव साबानि गेजेराव सानैया नोंसोरो गागोन बे गानाय समाव नोंसोर मा गायोबा दुखु मोनगोन नामा दुखु मोना मोननाय नङा आरो मोननो नाङा नाजानाया मानसिनाव थाबाय थानांगौ जायनाव नाजानाय गैया बेनाव जेबो गैया ओंखायनो नाजानाया थाबाय थानांगौ जेननायखौ जेननाय होननानै जोङो साननानै लानो नाङा आङो दा खेबसेनो फोसावनोसै समाया जोंहा 8टा जानोसै दा जोंनि देग्लायनि 2023 मायथाइनि थामथि राउन्डनि देरहागिरि आं बयनिसिम थांनो खावलायदों थामथि राउन्ड 3आव थांदों बे थामथि राउन्डआव थांनायानो जाहैबाय जोंहा बिबारि बसुमतारी थामथियाव थांदों थामथिसो दे बास जाबाय आरो नैथियाव देरहानो हादों मौसुमि बसुमतारी टेङापारा बिबारि बसुमतारी जाबाय बिसमुरिनिमोन आरो सेथियाव देरहानो हादों आरो जोंनाव सेथियाव जाय देरहाखांबाय बे नेक्स्ट बोसोरनिफ्राय मोनला बे बादायनो मोनला खिन्थु सेकेन्ड थार्ड आरो सेकेन्डआ बियो फिन खेबसेबाव बादाय मोनो नाथाय जायनाखि बे फाइनालाव उइनार जाबाय बे उइनारखौ जोङो फिन खेबसेबाव जोङो बेखौहाय जोङो मोसाहोनाय जाला मानोना बेनाव मुकुट मोनगानखानोसै आरो बेयो फार्स्ट प्राइज बे थांखानोसै बेनावहाय दा जों बेखौ बादायहोनाय जाया दा देग्लायहाय नैबे साथामनि गेजेराव सोर सासेया फार्स्टआव थांगोन बुंहरनो हागोन नामा रायजोफोरा नोंना गेजेरा बबे जोंना थ' बे गाबागाव नोजोर आरो गाबागाव मोनदांथि बेनि गेजेरजों बुंनाय खिन्थु आंनि आखायाव बेनि रिजाल्टआ दङ आंनि आखायाव दा खेमा खालाम नोंसोर जेबो दुखु मोनलायनाङा बेनिफ्राय सानै थांसिगोन गोसो सिङाव आं देग्लायनिफ्राय मोसानाय नंला मानाय नंलाखौ गोसो सिङाव जेबो साननानै दाला जेननायाबो मोनसे थुलुंगानायनि जेननायाबो मा नोंनि गोजौआव थानायनि मोनसे लामासो आरोखि बेखौ चेलेन्ज खालाम आरोखि नोंसोरो दे आंखौ खावलायबाय दा देग्लायनि 2023 मायथाइनि बैसागि खुंग्रायानो जाबाय सनालि बसुमतारी दा नोंसोर गोसो सिङाव जेबो बाथ्रा नेक्स्टआव नोंसोरो नाजाबाय आखायाव मोनसे लानानै थांदों थ' फार्स्टआव थांबाय जोंहा सनालि बसुमतारी आरो नैथियाव मौसुमि बसुमतारी थामथियाव देरहासार जानो हादों बिबारि बसुमतारीजों साथामबो बसुमतारी गोजा जेनि नार्जारी
बिथाङा थांनाय बोसोरनि बैसागि खुंग्रिमोन आङो दा मुकुटखौ गानहोनो थाखाय आङो खावलायबाय मुकुटआनो मैदेर खर'निमोन बिथाङा मैदेर खर'निमोन थांनाय बोसोराव देरहासार जादों 2022आव दा बिथाङानो गावनि आखाइजों देग्लायनि 2023 मायथाइनि जाय बैसागि खुंग्रि जानो हाबाय बियो दिनै गावनि मुकुटखौ सनालि बसुमतारिनो गानहोनाय जासिगोन आं बिथांखौ गानहोनो थाखाय आं खावलायबाय रांगिरि केसियार केतसुं बसुमतारिखौ आङो खावलायनाय जाबाय केतसुं बसुमतारि नोगोरनो 15,000 रां बान्था थेवबो बिनि गेजेराव आंनि थांखि गासैखौ आवग्रिना लानो हादों खोब खाफाल गोनां होननानै आं सानना लादों दिनैनि दिनाव आङो जे बादायबोनाया एसे गोबाङानो जाबाय मोनब्रै मोनबासो जाबाय थेवबो आङो दिनैसिमहालागै फाइनाल राउन्डआवनो जेनबोबाय थादोंमोन नाथाय दिनै आङो थांखि गासैखौ आवग्रिना लानो हानानैबाबो बिराद गोसोआव गोजोननाय मोनदों आरो निसयनि थाखाय नाजाबावगोन जोबोद मोजां आच्छा सनालि नोंखौ सेथि मासि आवग्रिनो हाबाय नों माबायदि फिल खालामो आं जोबोद मोजां मोनबाय मानो होनबा आं दिनैसिमाव आं बोसोरब्रै जाबाय बोसोरब्रैनि उनाव दिनै आं बे बान्थाखौ मोननो हाबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आं सिगांनिफ्रायनो मोनबोदों अब्लाबो सेथि मासिखौ आं जोबोद नाजाबाय थादोंमोन अब्लाबो जेनदोंमोनबा आङो नाजानायखौ गाराखै अब्ला बिनि थाखायसो आं दिनै बेयाव गसंनो हादों थ' आं बिनि थाखाय जोबोद मोजां मोनो आरो जायफोर बिनानावमोनहा जेनदों बे सानोना कि इयुनाव आरो बादायला आरो नाजाबाव होनबासो देरहासार जानो हागोन गोजोन्थों मौसुमि आंबो गोजोननाय मोनदों थांनाय बोसोरावबो आङो नैथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन आरो नैबे बोसोरावबो नैथि मासिखौ आवग्रिनो हाबाय गोजोननाय मोनदों आरो फैगौ बोसोरावबो नाजाबावगोन साबसिननिफ्राय हामसिन खालामबावगोन आं बेखौनो मिजिंथियो थेंक इउ